किस्मत गवानी भाई के लिए कुछ भी के लिए यार ये तो दोनों भी जानी दुश्मन है नेचुरल है ये नेचुरल नहीं नहीं भाई बिना जुता ही था भाई बोले खामा चुमा ले जाओ उधर जुता लोगोफोर एबा रायजोफोर बयखौबो बरायबाय आरो दिनै 24 डिसेम्बर दिनैनि दिनखौ नोंथाङा बयबो मिथिगौ मा दिन स' आं दा ब्लगखौ गिर्जा न'निफ्राय जागायबाय नै क्रिसमास ट्रिया माबायदि नुदों जों नायदो नोंथांमोना वाव बेफोरखौ दा हराव देखायदों आं लाइटिंफोरखौहाय दे रायजोफोर स' दिनैनि दिननि गाहाम हामलायथिखौ नोंथांमोन बयनिसिम बावहरग्रोनाय जाबाय आरो दिनै जिसुनि जोनोम सानजों लोगोसे आंनि बिनानावनिबो बार्थडे स' रायजोफोर नायलांबाय था नोंथाङा दिनैनि नैबे ब्लगआ बिराद मोजां जागोनखौ आङो सानदों wow what a beautiful wow this is a Mahakalguri CNI Church of North India anai Mahakalguri CNI Church रायजोफोर जोंनि बार्थडे गला नै ओरै फिसाय ओरै फैदो बार्थडे गला जोंनि नैबे बिथाङानो नै नाथाय दुरबल देहासो देग्लायहाय बिनिखायनो रायजोफोर र' बिथांखौ भिडिअ'आव खेबसे विश खालामबावनि हेपि बार्थडे टु इउ सिस्टार इसोरा बाराथों मा जानो गोसो नोङो mental sapna mensia police wow school teacher ngalap IC officer wow nice target बे जाफुंथों मोनसे ने स' नों दिनै खय बोसोर जाखोलाय 10 बोसोर जाबाय रायजोफोर केक हागोन बिथांने नाथाय केकआ मा जागोन नै बे बार्थडे केक सिमवाला केकखौ बिथाङा हाहोआ मानो होनना बुङोब्ला गगा मोनदों गुजुदों बे एसे अनदायनाय नङा बिनिखायनो माबा बे गोरान केक ड्राई केक ना मा होनो बेखौ हाहोगोन तो अभी हम लोग निकल चुके हैं बाजार जाने के लिए बिनानावफ्रा नै आंलाय भिडिअ मा खालामखाय खामानियानो भिडिअनि मा दै लोंनाय र' मेरे कैसा देखा है मेको रायजोफोर अच्छा देखा है मोजां मोनदों ना लोगोफोर मैगं थाइगं बाजार मैगं थाइगं जों दायो माबा जानो फैदों नै बहाय सामुख्ला चौपाटीनि दखानावहाय रायजो बे मम' यामी यामी রাষ্ট্রীয় জাতির পক্ষ থেকে আপনাদের প্রত্যেককে আমন্ত্রণ জানাই আপনারা মেলায় बेबो बुनुआबो गावामो नै जेबो मोनाखै मायाखौ नायनि एबारहाय মেলায় শান্তি শৃঙ্খলা বজায় রাখুন এই মেলা আপনার আমাদের প্রত্যেকে আপনার বাড়িরও মা বোনেরা এই মেলায় जेबो मोनाखै ओ मोजां बेसेलायनो 20 टाकानो 20 टाका नाय 40 टाका बेकार थांबायलै যে কোনো जेबो दे बायसा थांसै मेला 15 দিন ধরে गरम फेथा नै गुदुं फेथा कत करे काका 10 টাকা दायो आङो चार्चआव दङ रायजोफोर बेवहाय एबार केन्डेल सार्भिस जागोन औ फैबाय नायदो नै जोंनि चार्चनि बेफोरबायदि डेक'रेसन खालामदों लाइटिंफ्रा बेनिफ्राय खाथियाव नुनो मोनदों नोंथांमोना बे जाबाय महाकालगुरि UCNI चार्च इउनाइटेड चार्च अफ नर्थ इन्डिया बेवहाय बिदि पेन्डेल खांनायनि जाहोनानो जाहैबाय गाबोनहाय प्रग्राम दङ 25 डिसेम्बरावहाय क्रिसमास प्रग्राम जायो महाकालगुरि UCNI चार्चनि बानजायनायावहाय प्रति बोसोर जायो ओमफ्रायहाय रायजोफोर स' चलो वाव व्हाट ए beautiful lighting nice shot nice
फैगासिनो दङ बार'थाया ने बेखौ नेखादों दा बार'थाखौ नेखादों दा गावनो Ngarau này bún phở nào này chế ban đâu hả ăn rồi share nào ngon nào ngọt nào lại You a Merry Christmas we wish you a Merry Christmas and a Happy New Year we wish you a Merry Christmas we wish you a Merry Christmas we wish you a Merry Christmas and a Happy New Year we all wish you आप लोग बोलेगा Merry Christmas we all wish you Merry Christmas we all wish you Merry Christmas और एक बार गाएंगे we wish you a Merry Christmas we wish you a Merry Christmas we wish you a Merry Christmas and a Happy New Year Merry Christmas all of you अब केक खाएंगे दाये केक जाना चाहिए हाँ ताई भी को ये लाइन शौला भाई नहीं नहीं आये नानी आये नहीं आये केंगा मोदो दे तो हाँ वाह मेरे को गाड़ी ले नंगा माबा ले दंले वो दंले ना लाइन सेนี่จะไปเดินจุดละท่าทำนู่นมันโอเคเด้มาต้องทางไหนตัวเด้เอ้ยตากำมือเลยเกาดูนะดิไม่เตือนอะไรเลยพวกใครไม่เตือนเด็กเอาใช้เลยไอ้ท่าพระไม่เตือนไปมุมมาเที่ยวมันฉลาดตัวเด็กเอาตัวเด้อะไรจีเฟิร์อะไรเด็กเลยเข็บชิบะกว่าเขาปวดขาเขาไอ้ได้ชิบะเอาแนงรอแอนเอตัวสิบชุดวัดเฮ้ไม่เตือนเขาปวดเด้เขามาสวยเด้เขาหน้ามาเติมไปเลยเฮ้ยว่าพวกข้าเชิญเขาเนี่ยเอาไปดูSekolah lagi. Ma, foto senai. Roh. Ayo, bagi tahu sih tahu. Oi, terima kasih be. Seboleh bu awal awal di Kambo ce. Ayo, iba, jaru, nunggu bidang. Cerjam bidang nang lai. Cerjam bidang. Nang lai. Aisyah sih nengah. Pokok unu gernar nggak? Pokok unu gernar nggak? बिथांमोना नायनो फैदों रायजोफोरनि जाव देखायासोन नायनो फैदों बिथांमोना नाय हारसाफोर रायजोफोर मै आंखौ फखा गावले माथो बिदै दैनो दोनदों फखाखौ नोंसोरो गावसाय दाहायनो दाहाय जानाय दालाय रायजो भारताव नाय नोंथांमोना ओरैबायदि धामाका जागोननि तो शुरुआते हा सिख्लाफ्रा मोनदों इदि गावनो बादा होयोरा खोदो दे डाइरेक्ट डबल नै फंबायजों फंबाया वाव नाइस दायो टाइमा जोबथ'बाय गिर्जाने ओमफ्राय रायजोफोर दा बार'थाव फैफिनगोन जोङो नोंथांमोना नायनो मोनदों जोंनि मिथिंगाया मा खालामनो नागिरदों Don't try this at home please neither It's your choice. Oh my god. What? What? No. Plan is cancel. Juta bil. Wah, bila juta isa. Mereka macam mana? Ayo, main.
ओइ रायजोफोर जुथाया जेबो जायाखै होननाय दं नै जुथाया होननाय दं ओइ जुथाया होननायला दं जेबो जायाखै नै बेखौसो बुङो जुथाया ओइ ओइ जेबो जायाखै नै लेसमा गदों जुथाया ओइ लेसमा गदों जुथाया एकदम गुड कुछ भी नहीं हुआ लोगोफोर जोङो गिर्जायाव फैफिनबाय जोंनि न' खाथिनि ब्रिजआवहाय जोङो 1.5 घन्टासोआ बिराद मोजां रंजाबाय आरो जों मोनसे धामाका खामानि मावनाय जों मावाखिसै ओमफ्राय जों दा गिर्जायाव फैनानैहाय नै बनायनो थांगासिनो दङ ओरैहाय जों वाट सायनायसिबो वाट ओमफ्राय नै जों नेदों जाहैबाय 12थायावहाय जिसुनि जोनोम सान जानायनि टाइम बियो बेयाव दा नायदो नोंथांमोना वाटनि बेटसि गोजान गोजान जिरायनानै दं जों नायनाय नुबाय रायजोफोर बेटसि गोजान गोजानाव जिरायनानै दं जोङो ओरैबायदि डेन्जारेस फैदरा सायफैद' ओरैबायदि डेन्जारेस जोंथ' वाटनानै Finally, time is coming. So bro, how is feeling? Yeah, How yes. is feeling? Feeling is the very nice, you know. Only 2 minutes. रायजोफोर only 2 minutes. मा दं नायदो नि ओरै नै चकलेट राइनो साइनो दंजोबो ओरै नै waiting uno side ready demo जाबाय जा wow merry christmas रायजोफोर चलो लागा wow ओइ दा थांसै आलबार ओइ फाग्ला दा थांसै मेडाम दा थांसै wow नै थांजोबबाय मोनसे सुपार wow apa mobile busy nih video wow coklat nama itu này wow rhino बेखौ गावग्रोदोनि र' जाथिखौ र' wow जाथि खादाव दे जोब्बाय एबार चकलेट राइनो ओ मेरी क्रिसमास मेडाम दे मेरी क्रिसमास मेडाम मेरी क्रिसमास गोबांनि फै खेबसे के लिए कुछ भी यार ये तो दोनों भी जारी दुश्मन है नेचुरल है ये नेचुरल नहीं दोनों दुश्मन है ये सुनो वाह नाइस गजो बेनो वाह ये बाटा मजा मैंने सी ओए वाव अपन जलाएगा थुम ये मानते भी नाक से आएंगे थी उसकी निकला बेवाना kan karena wan baili बेवाना kan karena wan bay ओइ साइडनि फै साथामनो फैदो ओइ फाग्ला ओइ दं मानो एबारहाय दे गारजोबदो दे एबारहाय गिर्जा जानोसै रायजोफोर गैया बे गैया दे गैया दङ फैदा खादो एबाराव गिर्जा वाव जाबाय रायजोफोर मेरि क्रिसमास बर'दिन बोथोरनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननिसिम मेरि क्रिसमास
गोजोन्थों ओमफ्राय दहाय आं नानिनि केक हानायखौ दिन्थियाखिसै सरि बिनिहाय